Iya. So, hai लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ बरायबाय स' दिनै आङो माने अखा एसे फ्रि फ्रि हागासिनो दङ अखा हागासिनो दङ इथिं आरो माने फोथाराव खामानि मावनायनि सान आरो बेजों लोगोसे मा भाइरास होनो स' बेफोरनि सान दिन दायो स' दायो आङो माने फोथाराव एसे माने खामानि मावनो नागिरदों स' नायबाय थादो आंजों लोगोसे दङ बेजोंहाय फंबाय थांगोन आरो बेजोंहाय ट्रेक्टरजों हालेवगासिनो दं आंबो ट्रेक्टरजों हालेवगोन दा दसे उनावहाय नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय लोगोफोर खर' ट्रोब पेकेटखौ अखा हागासिनो दङ खर'आ सिगोन खर'आव पेकेट लागोन दा आयु खदालबो जावनो रोङा नै बोरैबा बेरलाव बानायमोनबा बेरलाव जाथारलामोनलै बे आंजों लोगोफोरनि खर' माने थुफि पेकेटनि थुफि लाबाय अखा हागासिनो फ्रि फ्रि माने अखा एसे हागासिनो फ्रि फ्रि नङा एसे गोसायनो हागासिनो स' फोथाराव ओंखारदों दिनै आङो दिनै सेकेन्ड टाइमनि ट्रेक्टर सालायगोन दसे उनाव सालायगोन स' सेकेन्ड टाइम जागोन दिनै माने मैया फार्स्ट टाइम आं सोलोंदोंमोन स' बिनि उनाव दिनै सेकेन्ड टाइम जागोन ट्रेक्टर सालायनाया आङो मानो होनबा आङो माने फोथारावथ' बारा ओंखारनाय जाखायामोन नालाय बारा खामानिफोरखौबो रोंखाया स' ना आलि सावनो रोंगौ ना खोथिया फुनो रोंगौ ना जेबोखौनो रोंखाया स' थेवब्लाबो माने एसे सेस्था खालामदों स' नाजादों नैबेनो माने सोलोंनायनि टाइम होनांसिगोन मानो होनबा लकडाउन स' न'आवनो थाबाय था बरिं ना गासैबो बरिं स' आंबो नोंथांमोनखौ खावलायदों जुदि नोंथांमोननि न'खराव जुदि माइ गायो बा फोथाराव खामानि मावो अब्ला नोंथांमोना फोथारनि खामानिफोरखौ माव टाइम पास जागोन एसे नङा होमब्ला एसे खामानिफोरखौबो सोलोंना लानो हागोन मानो होनबा इयुनाव नांगौफोरबो जानो हानाय स' बिदिनो जोंफोरनियाथ' आरो आबादनिनो खामानि मावो नङा होमब्ला न'खराव जों मिडल क्लासनि माने न'खर स' बिदिनो आबादावनो जोङो खामानिफोरखौ मावो आबादजोंनो जोङो जायो स' नायबाय थादो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन नङा होमबा स' गासैबो नै फोथारफोरा दायो फोथाराव माने अखा हानायजों गासैबो दै जाबाय आरो बिदिनो दै जानायनि थाखायनो जोङो दिनै जोंहा बैजोंहाय खोथिया फोदों खोथिया फोखांनायनि उनाव दायो माइ गायनो थाखाय बेफोरखौ हालेवदों स' नायबाय थालांबानो जाबाय मालायसो ना गुरदों हनै मालायसो दै गोदाननि ना मोनजालायसिगोन ना फिथिख्रि ना मावा गांजेमा होख्लायमारदोथ' आसोला अखा हादों अखा हानायजों दै जादों दै जुब जुब बे समावनो आबाद फोथाराव हालेवदों हनै अबंसा बसुमतारिया स' हालेवबाय स' ट्रेक्टरजों हालेवबाय हालेवनायनि उनाव दायो माने साहा लोंनो नागिरदो फोथाराव जनानै साहा लोंनाय ओंखाम जानायनि मजायानो बेलेग ना फोथाराव जनानै जेब्ला जोङो हालेवगोन बा फोथाराव खामानि मावगोन अब्ला साहा लोंनाय ओंखाम जानायनि मजायानो बेलेग जायो स' बिदिनो जोंबो नै साहा लोंनो नागिरदों फोथारावथ' जों माने बाथियाव लोंनायनि मजायानो बेलेग नङा होमब्ला स' नै जोंथ' थाव फिथाजों गायो बेखौ जोंनि लकेलाव जों बेखौ थाव फिथा होनो स' बे फिथाजों जोङो लोंगोन साहाखौ स' बिदिनो हालेवबाय माबाय दिनै सेकेन्ड टाइम आङो ट्रेक्टरजों हालेवबाय स' मजा
दुगिया मा दुगिना हो दुब्लियाव बिराद फेन्टास्टिक दुब्लियाव माने खामानि मावबाथाय बिदि गेलेनो बिया मोजां दुगिनो मानो मा होनदो थाव फिथासो जाखांनानै स' दिनै सेकेन्ड टाइम माने ट्रेक्टरजों हालेवबाय स' बिराद गाहाम नाङो माने हालेवनो ओमफ्राय मेङो अबसे मेंनाय नङा गाहामबो नाङो साननैसो उनाव बागोन ना मागोन मिथिया मानो होनबा दिनैसो सेकेन्ड टाइमथ' स' बिराद गाहाम मोनदों स' आसा खालामदों नोंथांमोन बयबो अनसायदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक शेयार कमेन्ट खालाम स' बेखौनो आसा बारायबाय स' बिदिनो गुबुन गुबुन ब्लग बिदिनो आबाद फोथारनि माइ गायनाय खोथिया फुनाय माबा माबि बिदिनो होबाय थानो सेस्था खालामगोन स' मा आरो स' बेखिनियावनो फोजोबनोसै आंनि दिनैनि जे ब्लग शर्ट ब्लग बेखौ एसेयावनो दोनथ'बाय स' बाय ओइ थांदो न'आव